हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसे बयखौबो बरायबाय स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' लोगोफोर जोंनिया बावैसो साननैसो सिगाङाव जा बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरावहाय भाइराल जादोंमोन बिनिनो सोमोन्दै जाय सिस्टार बेंगलराव थानाय रैसु बिथाङा गावनि लोगोखौ गावनि लाइफनि गेजेरजों फैनानै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों आरजाथावै माखासे रावफोरखौ बुंनानै बिथाङा बायदिसिना होननानै बिथांखौ फोसावदोंमोन स' बिनिनो सायाव जे बिथाङा गाव जि बाथ्राखौ बुंदोंमोन बिनिनो सायाव माने बिथाङा समाजनि गेजेराव बा ससियेल मिडियानि थ्रुयै बिथाङा माने भिडिअनि गेजेरजोंहाय मोनसे क्लियारफिकेसन लाना फैदों स' लोगोफोर बिनि सोमोन्दैनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' लोगोफोर बिथाङा क्लियारफिकेसन भिडिअ बिथांखौ गावनि खुगाजोंनो बिथाङा भिडिअ बानायनानै जे भिडिअ लाबोफिनबाय बे जोबोद मोजांनि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला जे बिथाङा जाय बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय जे बुंथाव जायै बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा गावनि लोगो हेमानि सायावहाय माखासे गाज्रि रोखोमनि राव बुंनायखौ माने गाव सानै हयै गुसु मेलेमजों नायफिननानै माने बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरैनो बिथाङा माने भिडिअनि गेजेरजों जेनेबा बिथाङा रायजो राजानि सिगाङावहाय आखाइ खबजबनानै निमाहा बिबाय दा बिनिनो सायाव बिथाङा गाव माखासे खोथा बुंफैदों स' लोगोफोर माथो होननो नङा होमबा जाय बिथाङा जाय बाथ्राखौ बुंथाव जायै बा बुंजाथावामोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंफ्लांबाय बिनिनो सोमोन्दै बिथाङा माने निमाहाखौ बिफिनबाय स' लोगोफोर मा खालामनो नङा होमबा गोरोन्थियाथ' बयनावबो जाखायो दा बेखायनो बिथाङा माने गावनि भिडिअनि गेजेरजोंहाय माने जाखिनि गोरोन्थि बाथ्राफोरखौ बुंफ्लांबाय बिनि सायाव गावनि भिडिअनि गेजेरजों बिथाङा मोनसे क्लियारफिकेसन लाना फैदों स' बिदिब्ला नोंथांमोना बिथांनि क्लिप्सखौ नायग्रोदो बेनि उनावहाय नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव कमेन्ट खालामनानै खोन्थालायदो आरो लोगोसेनो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसेनो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामलायदो जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोनोब्ला आंबो बेबायदिनो भिडिअखौ लाबोबाय थानो हायो बिथाङा जाखिनि गोरोन्थिखौ मावा नङा मावफ्लांबाय बा बुङा नङा बुंफ्लांबाय बिनि सायाव बिथाङा माने गावनो सानै हयैहाय गाव माने ससियेल मिडियानि गेजेरजों फैफिननानै गाव मोनसे क्लियारफिकेसन मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर स' आं बेखौनो मोनसे आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बिथांनि क्लिप्सखौ नायग्रोदो आरोना लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना जेनेबा आंनि भिडिअ सेयार खालामदो बन्द' खालामदो आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियाआव बुंफ्रांनाय जाबाय बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंबोदों बेखौ आंनि भिडिअ दाहो आंनि नाम्बारखौ बिदि राननानै दाहो आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंबोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों फैनो बिदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांनानै ओमफ्रायो थांबाय मोजां थां दे ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो बिदि थांनाय लोगो फेसबुकआव बिदि नाम्बार इदि रानना होनांगौ फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियायाव रानना होनांगौ बिदि खालामनाङा ना इयो जेनेबा आंबो सासे मानसिसो जेनेबा न'खर सामलायनांगौ आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै आङो बिमा बिफाखौ नायो मा खालामो बेफोरखौ बुजिया आरो नायो होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो फार्स्टआव मानियाखै बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय माबा नुहैजोब्बाय बिदि
बानायनानै हगारनाय नाम्बार राननानै हगारनाय डिपि होनाय बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय न'नि मानसिफोराबो बिथांमोनहाबो रायहरबाय बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर ओमफ्य लाइभआव बेनि थाखाय फैयाखै आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव ओमफ्राय इमान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय आङो रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियायाव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ शेयार दा खालामसै अननानै प्लिज जेनेबा आंहाबो लाइभ दङना जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो भिडिअखौ बन्द' खालामदो शेयार खालामनायखौ। स' लोगोफोर जा जियानो हक बा जि जायै जालांबाय नङा होमबा माथो खालामबावनो नाथाय बाथ्राया बेसो जे ससियेल मिडियानि गेजेरावहाय फैनानै जा बाथ्राखौ बुंथाव जाया बे बाथ्राखौहाय सानै हयै बुंनाया मोजां मानो होनना बुङोब्ला दानि जुगाव ससियेल मिडियानि जुग नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियानि जुगावहाय दानि जुगावहाय सोरहाबा बोराय बुरि सेंग्रा सिख्ला आजिखालि बयनिबो आखायाव मबाइल थासै जा बिमा बिफा बयबो फेमिलिनि न'खराव मबाइला गंफा थायो बिनिनो गेजेराव जाय जोंनि उन्दै उनला फंबाय बिनानावमोन दङ बिथांमोनाबो आजिखालि मबाइल लासै स' बेखायनो जों माने माखासे खोथाफोरखौ सानै हयै नायनानै ससियेल मिडियानि गेजेराव बुंनाया मोजां आरोना लोगोफोर स' माथो खालामबावनो नङा होमबा ज' बिथाङा क्लियारिफिकेसनखौ लानानै फैबायानो लोगोफोर ससियेल मिडियानि गेजेरावहाय नाथाय बेफोरबायदि बुंनायफ्रा गनायजाथाव नङा मानो होनना बुङोब्ला बयबो मोजां गाज्रि नायो भिडिअखौ आजिखालि हाथायाव मबाइल थासै बेखायनो माने बेफोरबायदि आरजाथावै बाथ्राफोरखौ बुंनानै जों गावखौनो जाहाथे लाजि फोनांनानै लानो नाङा आरो बायदि गाज्रि रोखोमनि बाथ्रा राव बाहायनानै ससियेल मिडियानि गेजेरावहाय बेफोरबायदि ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनाङा आरोना लोगोफोर दाथ' जोंनियाव बयनावबो फेमिलिनि न'खराव मबाइल थासै बेखायनो माने जोङो मान सनमाननि खोथा दङ ओंखायनो जों सानै हयै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायलायदो आरो लोगोसेनो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर स' बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला स' लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन